गोबां मानसिफ्रा सोङो जे BTR एग्रीमेंट जाबाय BTR एग्रीमेंटजों BTC एग्रीमेंटजों गोबां फाराग दं BTR आ साबसिन BTC आ एसे गाज्रिसिन नाथाय आं नुनो मोनदों जे BTC आ सुक्ति जानायनि 7 दाननि उनावनो मोनसे पार्लियामेन्टआव पास जानाय काउन्सिल नाथाय BTR सुक्तिया 4 बोसोर जालांबाय बे 4 बोसोर जानायनि उनाव दिनैसिमबो पार्लियामेन्टआव मोनसे पास जायाखै जि समाव BTC सुक्ति जादोंमोन बे समाव जोंहा BPF हिसाबै MP गैयामोन नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा सानै हयै ओरैबायदि सुक्तिखौ खालामखादों बिथांनि खालामनाय जि BTC सुक्तिखौ रावबो भारतनि मिनिस्टार भारतनि MPफोर राज्य सभानि MP लोकसभानि MP स्टेट आसाम स्टेटनि जेसेबांखिनि केबिनेट मन्त्रि दङ जि सरकाराव थानाय जेसेबांखिनि स्टेक होल्डार्सफोर दङ रावबो डिनाय खालामनो हायाखै नाथाय बिथांमोना बुंनानै लायो BTC सुक्तिया गाज्रि होननानै नाथाय BTC सुक्तिया अजस्र मोजां सुक्ति जानायनि 7 दाननि उनावनो मोनसे पार्लियामेन्टआव पास जानाय मोनसे काउन्सिल आरो दा BTR खौ बुंनो थाङोब्ला बिथांमोनाथ' सासे MP दङ राज्य सभायाव जेराव बिथाङा नैबे BTR सुक्तिखौ आखरे आखर पालन खालामनायनि मोनसे भइसखौ बिथाङा दैखांनो हायो नाथाय जोङो ससियेल मिडियाफ्राव बिथांनि जे BTR सुक्तिया इमप्लिमेन्ट जानांगौ बेनि सायाव जों जेबो बुंनायखौ नुनो मोनाखै सासे राज्य सभायाव MP दैथायहरनो हालायलायबाय जेब्ला बे गभर्नमेन्टआ नाथाय बै BTR सुक्तिखौ पार्लियामेन्टआव पास खालामनायनि खोथाखौ मानो बुंनो हायासै फालाय दा बेयाव एसे डाउट दङ ना BTR सुक्तिखौ मोनसे ब्लाइन्डलि सुक्ति खालामनाय नामा बे सुक्तिया दा दाख्लैसो 10टा कलेजखौ आं सिगाङावबो बुंखाबाय जे 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामबाय होननानै डिक्लेयार होबाय बिथांमोना नाथाय जेबो आसाम स्टेटनिफ्राय लिरनानै हरबाय जे बे कुनु प्रकारै बियो प्रभिन्सियेलाइज जाया होननानै दा बिथांमोना मा अबस्थायाव दङ बेखौथ' आं बुंनो थांला जानांगौ गोसोआव जोबोद दुखु माने हांमाफ्रा थाबाय बिथांमोननियाव जे दा बैफोर BTR सुक्तिनि जिमानखिनि जानांगौमोन आखरे आखर 10% आं जानाय नुवाखै इनि बर्मा बायदियाव UN ब्रह्म बिथांनि नामाव जे सेन्ट्रेल इउनिभार्सिटि मोनसे गायसननायनि मोनसे एजेन्डा दंमोन सुक्तियाव लिरनाय दंमोन नाथाय बे जेबो माने मावफुंजायासै दिनैसिमबो मोनसे रिबन हानायनि मोनसे खुन्थिया गायसंनानै जेबो मावफारिया जों नुनो मोनासै नाथाय BTC सुक्तियाव जोंना हाग्रामा महिलारि सारनि जे सुक्ति खालामनाय BTC सुक्तियाव ओरैबायदि दंमोन जे CIT गायसननांगौ बे CIT आबो गायसनजाबाय भारतनिनो डिपुटि प्राइम मिनिस्टार LK आडवाणी बिथाङा फैनानै बे खुन्थियाखौहाय गायसनलांबाय आरो दिनै गोबां फरायसाफ्रा बेनिफ्राय स्टाडि लागासिनो आं बेखौसो कुइसन खालामनो लुबैदों प्रमद बर' बिथां लुनाय माबा ओरैबायदि मोनसे इनस्टिट्युटनि आङो नाम मिथिनो लुगैदों जेराव जोंनि माखासे लाइमोनफ्रा फरायनो हायो देखायनो हागोन नामा दा बिथांमोना क्रेडिट लायो क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बेखौहाय गावसोरो लाबोनायनाय नाथाय बेयो गोदो BPF सरकारनि समावनो जाखानाय दा BTC सुक्ति आरो BTR सुक्तिनि गेजेराव गोबां फाराग दं जोंना सुक्ति हिसाबै BTC सुक्तियानो साबसिनमोन आरो बे BTC सुक्तिनि दारै जोङो 6 शिड्युलखौ मोननो हादों आरो बे BTC सुक्तिनि दारै जोङो जोंनि बर' रावखौ 8 शिड्युलनि मोनसे लेंगुवेज हिसाबै जोङो थिसनथाइ मोननो हादों आरो जोङो APSC UPSC बायदियाव दिनै जों अपसनेल साबजेक्ट हिसाबै जों गनायथिनाय मोननो हादों जोङो दिनै PhD खौबो जोङो बर' आयदायावनो जों खालामनो हादों दा BTC सुक्ति जुदि सिगांग्रो जायामोनब्ला जोंनि हारिया गोबां खैफोद दंसैमोन नाथाय BTC सुक्ति जानायनि उनाव गोबां बर'फ्रा बासायजानायखौ मोननो हादों नाथाय BTR सुक्ति जानायनि उनाव मा जाहैखो गासिबो बुस्थुआनो उनफिनजोब्बाय दा फारागा बेनो दिनै आं मोनसे खोथा बुंनो सानबावगोन जे बिथांमोना एलायन्सनि मोनसे गभर्नमेन्ट दादों बे मोनसे एलायन्स जायो नामा BTC आव 40टा समस्ति दं 40टा समस्तियाव 40 जन थांनाय काउन्सिल इलेक्सनाव 40टा समस्तियाव 40 जन BJP नि केन्डिडेट दङ आरो बे 40टा समस्तियाव 40 जन UPPL नि केन्डिडेट दं दा बे मोनसे एलायन्सया जे एलायन्सया ओरैबायदिसो जानांगौमोन जे अबेबा मोनसे समस्तियावहाय UPPL नि केन्डिडेट दङब्ला बेयाव BJP नि थानो नाङामोन अबेबा समस्तियाव BJP नि केन्डिडेट दङब्ला बेयाव UPPL नि थानो नाङामोन नाथाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय जे सरकार गोदो मा खालामोमोन जों स्टेटआवसो एलायन्सखौ खालामोमोन
जोङो 40टा समस्थियाव 40टायावबो जोङो स्टेटआव जाय गभर्नमेन्टजों जाय पलिटिकेल पार्टिजों एलायन्स खालामो बिथांमोनखौ जों गेलेनो चान्सखौनो होआमोन जोंना बिटिसिआव 12टा एसेम्बलि सिट दङ नाथाय जोङो एसे किं मेकार बिपिएफ पार्टिया जों दिसपुराव जिरायोमोन मादि जों 12टा समस्थियाव जोङो 12 जन बिपिएफनि एमएलए हिसाबै जों फसङोमोन आरो 3 एकदम मिनिमाम 3 जोङो मन्थ्रि मोननो हायोमोन नाथाय आथिखालनि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जानाय जायफोर एमएलए सुक्तिनि उनाव जानाय जायफोर एमएलए बिथांमोनना मा होनो सासेल' मन्थ्रि होमबा नाय बेसेबां डाउनाव फैखो गोदोनि बिटिसिनि हालोद दानि बिटिसिनि हालोद नायोब्ला जोबोद दुखुनांथाव आरो आं इउजि ब्रह्म बिथाङा जे मोनसे डिपार्टमेन्ट मोनदों डिपार्टमेन्ट अफ बड'लेण्ड डेभेलपमेन्ट आं दाख्लैबो फेसबुकआव बिथांनो मोनसे कमेन्ट होदों बे डिपार्टमेन्ट अफ बड'लेण्ड डेभेलपमेन्ट बेनि आन्डाराव मा स्किमफोर दङ मा फ्लेक्सि प्रग्रामफोर दङ मा इनिसियेटिभफोर दङ बेखौ नोंथाङा फोरमायनानै होनो हागोन नामा दा बे डिपार्टमेन्ट अफ बड'लेण्ड डेभेलपमेन्टनि जोहै बबेबा बिटिसिनि बे बड'लेण्ड हालामनि बबेबा ओनसोलाव माबाफोर जौगाखांनायनि खामानि मावनो हादों नामा होननानै दा इउजि ब्रह्म बिथांनि जे फेसबुक पेज बेयाव नुनो मोनो जे बिथाङा सासे थुनलाइजों सोमोन्दो गोनां नंगौ आं बेखौ बाख्नायो बिथांखौ जे बर' थुनलाइखौ बिथाङा सिबिग्रा मानसि नाथाय दायो बिथाङा राजखान्थियाव फैबाय नो डाउट राजखान्थियाव थानायजों लोगोसे थुनलाइखौबो सिबिनो हायो नाथाय बिथांनाव माखासे गियाननि बाथ्रा बे पस्टखौल' होनाय नुयो नाथाय बेफोरबायदि गियानखौ होनानै दिनैनि दिनाव जे मोनसे डेभेलपमेन्ट लाबोनायनि खुनु माने जाथावगौखौ आं नुहुराखै खोथाखौ खम बुं खामानिखौ गोबां माव जोंना हाग्रामा महिलारि बिथाङा खोथाखौ खम बुङो गोबां मानसिफ्रानो बुङो मानो खोथा रायलायलाबायनानै जाय मानसिया खोथाखौ गोबां बुङो खामानिखौ खम मावो नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा खोथाखौ खम बुङो खामानिखौ गोबां मावो आरो बेनिखायनो दिनै बिटिसिनि महरा बेफोरबायदि दा दिनै बिटिसिआ ओरैबायदि मोनसे पावारफुल हाग्रामा महिलारि दैदेननाय जे बिपिएफ हान्जाया सरकार दानानै मोनसे ओरैबायदि गेरेमसा बिटिसि दाबाय जेराव जे कुनु सेपारेट स्टेटआनो इन्डियायाव बिदि मा होनो गेस्ट हाउस लुनो हायाखै नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा खम समनि गेजेरावनो गोबांथार गेस्ट हाउस लुनो हाबाय जेराव जोंनि बिटिसिनिफ्राय थांनाय माखासे सुबुंफ्रा खैफोद आफोद जायोब्ला बैफोरबायदि गेस्ट हाउसावनो थाथ'नानै गावखौ खैफोदनिफ्राय बासायजानाय बेखौ मोननो हायो नाथाय प्रमद बर' बिथाङा आसामनि बाहेराव दिनैसिम मोनसेबो गेस्ट हाउस लुनो हायाखै हाग्रामा महिलारि बिथां लुनाय गेस्ट हाउसाव बिथाङा जिरायनानै आराम लेक्सार मारिबाय थायो बेखौ नायोब्ला नुनो मोनो गोबां फाराग दङ दिनै बिथांमोना सिएसबि बर्डनि जि आथिखालनि थासारि हाग्रामा महिलारि बिथांखौ केस होदों होननानै बुंबाय थादों दाख्लै बिथांमोना दाफिनबाय नाथाय बे बुस्थुआ गभर्नरनि मोनसे एप्रुभेल गैया दिनैसिमाव सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डनि थ्रुयै साबेसे मानसिनो साख्रि होनो हाखो आंनो बेखौ नांगौ दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा बेखौ रोखायै आंनो बा गासै बिटिसिनि रायजोफोरनो फोरमायनानै होनांगौ दा बिथाङा खुगायाव जोबोद गोदै बुङो नाथाय खामानियाव मोनसेबो गैया दा दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा बिथांखौ एसेबो गनायलिया आरो बिटिसिआव बिपिएफखौनो मोनसे सेन्सुरि सालायनो थाखाय स्कप होनो थांगासिनो दङ